You are welcome to this channel, my YouTube channel JSP Advice 365 and my Facebook page JSP Advice 365. आं दिनै नोंथांखौ आंनि JSP Advice 365 YouTube channel आरो Facebook पेजआव नोंथांखौ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। आं दिनैनि कन्टेन्टआव नोंथांमोननो मोनसे गोनां कन्टेन्ट लानानै फैदों। बे कन्टेन्टआव आं दिनै जोंनि जिउखौ जों माबोरै एस्टाब्लिश खालामनो हायो आरो जों जिउआव माबायदि जेंना जेंसिखौ सौसिनानै जों लाइफआव जोंनि जि गल बेखौ जोङो मोनहैनो हायो बेनि सायाव बेस खालामनानै नोंथांमोननो मोनसे कन्टेन्ट लाबोनो नाजादों। मिजिंथियो जाखांबोनाय फरायसा लाइमोनफ्रा बे कन्टेन्टनि गेजेरजों गोबाङैनो बेनिफिटेड जागोन होननानै आं सानदों। साफ्रोमबो मानसियानो जिउआव मानसि जानो नाजायो आरो साफ्रोमबो लाइमोनफ्रानो जिउआव माबा मोनसे मावनानै गावनि लाइफखौ एस्टाब्लिश खालामनो नाजायो। नाथाय साफ्रोमबोनि जि नुनाय सिमां बे सिमांफ्रा जाफुंजोबा आरो खायसेनि सिमाङा मोगथाङाव महर मोनो आरो खायसेनि सिमाङा मोगथाङाव महर मोना। आरो बियो मानो बिदि जायो? साफ्रोमबो मानसिनो जोङो साननो हानाय गोहो हरदों। आथिं आखाइ मेगन गन्थं खोमा गासै सोलेरनि अंगफोरखौ इसोरा दानानै हरखादों। थेवब्लाबो जोंनि साननाय हनाय मावनायफ्रा आलादा आलादा जायो आरो जोंनि जि थांखि बेफोरबो आलादा आलादा जायो। नाथाय थांखियाव सहैनाया मोनसे बेसेबांबा गिदिर आरो गिथावना मोनसे आनजाद बादि। थामहिनबा ब्लाव ब्लाव जोंनाय अराव गेलेनाय मोनसे खेला बादि होननानै जों बुंनांगोन। नाथाय बे नोंथांनि जिउनि आनजादखौ अग्नि परिखाखौ अरनि आनजादखौ नोंथाङा बारनो नांगौब्ला थामहिनब्ला नोंथाङा नोंथांनि गलखौ साक्सेसफुल खालामनो नांगौब्ला नोंथाङा सासे दावहारु महरै नोंथांनि जिउनि थांखियाव सहैनो थाखाय जिरोन गैयै मावसोमनायनि जोहै नोंथाङा बेफोर थांखियाव सहैनो नाजानांगोन। नङाब्ला नोंथाङा सा ससेयावनो नोंथाङा लामा ससेयावनो आन्दायना थालांगोन आरो नोंथांनि जि मिशन आरो भिजन बेखौ नोंथाङा आखाइ मोजोमाव लानानै नोंथाङा खेला गेलेनो हानाय नङा आरो नोंथांनि जि जिउनि थांखि बेबो सा ससेयाव फेलें जागोन। बेनिखायनो जिउआव देरहासार जानो लुबैयोब्ला जिउआव जाफुंसार जानो लुबैयोब्ला नोंथाङा मा खालामनो नांगोन? नोंथाङा मोनसे थि गोसो मोनसे थि सान्थाय लानानै बे गोहोखौ मोजां रोखोमै जथायनानै नोंथांनि थांखियाव सहैनो थाखाय बेफोरखौ बाहायनो नांगोन आरो बेफोरखौ बाहायनायनि जोहै नोंथाङा नोंथांनि थांखिखौ मोनहैनो हायो। दा खोथाया जाहैबाय नोंथांनि थांखिखौ मोनहैनायाव नोंथाङा जिउआव गोबां प्रब्लेमजों फेस जानो गोनां जागोन आरो गोबां सुबुङा नोंखौ नेवसिगारगोन, नोंथांखौ मुगैगोन, नोंथांखौ नेगेटिभ खोथा बुंनानै लाजि फोनांनो हागौ। नाथाय नोंथांनि थांखि नोंथांनि मिशना जुदि थिगब्ला नों बेफोरखौ खेरायाबासिनो खोमा बेंगा जानानै थामहिनबा बिथांमोननि खोथाफोरखौ लायाबासिनो नेवसिगारनानै नों जा थांखि लादों एबा जा थांखिया गोथों आरो जा थांखिखौ मोनहैनो हानाय नोंथांनाव बिबेक बा गोहो दङ बे गोहोखौ नोंथाङा मोजां रोखोमै बाहायलांबाय था अब्लानो नोङो नोंथांनि थांखियाव सहैनो हागोन। नाथाय थांखियाव सहैनो नांगौब्ला जों जिउआव गोबां दुखु खस्थ' सैनो गोनां जायो आरो गोबां गनायथावै खोथाफोरखौबो जों हजम खालामनो गोनां जायो। बेनिखायनो जाय लाइमोनफ्रा जिउआव साक्सेसफुल जादों बिथांमोना ओरैनो खेबसे नाजानायजोंनो एबा खेबसेनो बिथांमोना गेदेर जानो हायाखै। जेरै फांसे बिफां फुलिखौ नोंथाङा लाबोनानै गायोब्ला बेखौ बेरा होनांगोन, हासार होनांगोन, अब्लासो बियो मोजां रोखोमै रोदोमबोगोन आरो बे बिफांखौ नोंथाङा गायब्लाल' जानाय नङा। बे बिफांनि सोरगिदिं थासारिखौ नायनानै नोंथाङा बेखौ जाहाथे मोसौ बोरमा दाउ अमाफ्रा बे बिफांखौ खहा खालामनो हाया बेफोरबादिनो बे बिफांखौ नोङो बेरा दुमनानै दोननांगोन आरो बे बिफाङा जेसे समहालागै
मोजां थासारिसिम जौगालाङा बे समहालागै नों जोथोन लाबाय थानांगोन अब्लासो बे बिफाङा मोनसे समाव गेरेमसा जानानै फिथाइ थायगोन बिफां दालाइ बिबार बारगोन बेबादिनो बे बिफांखौ आदर लानायनि फिथाइखौ नों मोनजाहैनो हायो थिग बिदिनो नोंथांनि जिउनि थांखिखौबो बै बिफांनि फुलि बादि जोथोन लानानै नोङो नोंनि मेहनतखौ नोंथांनि मेगननि सिगाङाव लाबोनो थाखाय नाजासोमनांगोन अब्लानो बे जिउनि जि थांखि बे थांखियाव नों सहैनो हागोन नोंगौ साफ्रोमबो मानसियानो जिउआव मानसि जानो नाजायो नाथाय साफ्रोमबोनि सिमाङानो मोगथां जाया नाथाय सिमांखौ मोगथां खालामनो नांगौब्ला जों बे सिमांखौ सिमां होननानै साननो नाङा बे सिमाङा सानसे मोगथां जागोन आरो बे सिमांनि जोहैनो आं मोगथांफोराव सासे गुनि गियानि थामहिनबा गेदेर सुबुं जानानै समाजखौ दैदेनगोन थामहिनबा गावनि लाइफखौ एस्टाब्लिश खालामगोन बेफोरबादि सदबांसा लानानै साफ्रोमबो जोंनि लाइमोनफ्रा दावगालांबाय थायोब्ला जिउआव थांखियाव सहैनाया जोबोद गोरलै जायो बेनिखायनो सम आरो थासारिखौ नायनानै नोंथाङा खामानिखौ मावलां अब्लानो नों थांखियाव सहैगोन नोंथाङा सोरनिबा नेवसिनाय सोरनिबा मुगैनायखौ नोंथाङा खोनासंनो नाङा जिउआव देरहासार जानो लुबैब्ला जिउआव जाफुंसार सुबुं जानो नांगौब्ला नोंथाङा गोबां जेंनाजों फेस जानो गोनां जागोन आरो बेफोर जेंनाखौ नों बोस्रांजोबनो हायोब्लासो जिउआव नोङो थांखियाव सहैनो हागोन बेनिखायनो जाय लाइमोनफ्रा जिउआव जाफुंसार जानो लुबैदों बिथांमोना मोनफा मोनफा थांखि लानानै दावगालांबाय था आरो बाया मोजोमा बे थांखिखौ मोनहैयागौ माने नोङो नाजालांबाय था बेबादि नाजालांबाय थायोबानो नों थांखियाव सहैनो हागोन आरो सानसे समाव बै नोंनि जिउनि आनजादखौ नोङो देरहासार जागोन अब्लाना नोंनि जि नाजानायनि फिथाइ बे नाजानायनि फिथाइखौ नों मोनहैनो हागोन आरो नोंथाङा जिउआव बै मिजिंखौ जाफुंसारनायाव जेसेबां दुखु खस्थ' खैदां खैफोदजों मोगा मोगि जाहैदोंमोन बेफोरखौ बावगारजोबनानै जेब्ला नोङो साक्सेसफुल पार्सन जागोन जेब्ला नोंनो नोंनि मिशन आरो भिजनखौ गोबानानै खामानि मावहैनो हागोन अब्लाना नों नोंनि थांखिखौ मोनफुंहैनो हागोन आरो जेब्ला नोंनि थांखिखौ नों मोनफुंहैगोन अब्ला नों बै नों मावबोनाय दुखु खस्थ' मोननाय आरो माखासे सुबुंफ्रा नोंथांखौ नेवसिनाय आरो बायदि आनएक्सेप्टेबल वर्ड बाहायनानै नोंथांखौ लाजि फोनांदोंमोन बे खामानियाव नोंथाङा साक्सेसफुल जानाय नङा बे खामानिया नोंनि थाखाय एप्रप्रियेट थामहिनबा थिग नङा बेफोरबादि बुंनानै नोंखौ इनसाल्ट खालामदोंमोन आरो नोंनि दावगानायखौ बेक खालामनानै नोंखौ सासे नोरजिया सुबुं खालामनो नाजादोंमोन बेफोरबादि नेगेटिभ माइन्डनि सुबुंफ्रा मोनसे समाव नोंथांखौ मुगैदोंब्लाबो मोनसे समाव नोंथांनो बैफोरबादि सुबुङा सिगांनो आरनाय फालि बावनो फैग्रोगोन आरो बेफोरबादि सुबुङानो नोंथांनि जै गावसिनि मोननांगौ बेसादफोरखौ आदाय खालामनो नाजाफैनो नाजागोन आरो नोंथांखौ बा बुंफैगोन बेनिखायनो जिउआव साक्सेसफुल जायै समाव जिखि जाया सुबुंखौनो गोबां सुबुङा मिनिनो हागौ मानोना बिथांमोना मिथियादि जिउआव मोनसे थांखिखौ होसोनानै मोननाया एफाबां गोरलै नङा बेनिखायनो जायफ्रा थांखियाव सहैनो नाजादों आरो जायफ्रा थांखियाव सहैनानै दिनै गेदेर गोलाव जादों सोरबा मन्त्रि एमएलए जादों सोरबा डक्टर इन्जिनियार जादों बिथांमोननि थांखिया सानसेनो हासिल जायाखै बिथांमोना उन्दैनिफ्रायनो बै थांखिखौ लानानै फरायबोदों नाजाबोदों आरो गावनि जिउनि थांखिखौ फिलाप दि गेप्स खालामनो नाजादों बेफोरबायदिनो बिथांमोननि थांखिया जाफुंसार जादों बेनिखायनो जिउआव देरहासार जानो लुबैयोब्ला नोंथाङा नेगेटिभ माइन्डनि सुबुंफोरनि खोथाखौ मालाबाबो खोनासंनो नाङा मानोना नेगेटिभ माइन्डनि सुबुङा माब्लाबाबो नोंथांखौ सापर्ट होनाय नङा आरो बेफोरबादि सुबुङा समाजाव गाला गुनजेत बादि खामानि मावो आरो सोरनिबा जिउनि थांखिखौ बिथांमोना जौगानायखौ एबा जाफुंसारनायखौ लुबैया बिथांमोना खालि समाजाव गावसोरल' थांनानै थानो हायोब्ला मोजां आरो गावसोरनि अनगायै आरो गुबुना दा जौगाथों बेखौ बै नेगेटिभ माइन्डनि सुबुङा सानो बेनिखायनो बिथांमोन बादि सुबुङा गेसाव गोबोरखिनि एम्फौफोर बायदि मोनसे समाव गावसोरनो गोदावना थानो गोनां जायो बेनिखायनो
मोनसे समाज एबा मोनसे समाजाव दावगानाय सुबुंफोरखौ जोङो बाख्नायनो नांगोन, दावगानो थुलुंगा होनांगोन, अब्लासो मोनसे समाजा दावगागोन। बेनिखायनो बै लाइमोन नोंसोरबो सोरनिबा नेगेटिभ खोथाफोरखौ खोनासंनानै थांखियाव दावगानो नाजानायखौ सा ससेयाव गारनो नाङा। मानोना नोंथाङा थांखियाव सहैनो नांगौब्ला नोंथांनि जिउनि थांखिखौ एबा जिउनि साइकेल पेडेलखौ नों गाबाय थानांगोन। नोंथाङा जेब्ला जिउनि साइकेल पेडेल गानायखौ गारो नोंथाङा गोग्लैलांगोन, अब्ला नोंथाङा नोंथांनि थांखियाव सहैनो हाया। जुदि नोंथाङा नोंथांनि जिउनि साइकेल पेडेलखौ गाबाय थायोब्ला मोनसे समाव नोंथांनि थांखियाव थामहिनबा डेस्टिनेसनाव सहैगोन, अब्लाना नोंनि जि गल बे जाफुंसार जानो हागोन। बेनिखायनो नोंथाङा मालाबाबो नाजानायखौ गारनो नाङा, माब्लाबाबो मालायनि हेंथा आरो नेवसिगारनायखौ खोनासंनो नाङा। नोंनि थांखिखौ नों थि रोखोमै लानानै दावगालांबाय थायोब्ला नोङो जाफुंसार जानो हायो। आं भिडिअखौ बांद्राय गोलाव खालामनो सानला, आं भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनो नाजाबाय। आरो जायफ्रा गोदान बिथांमोनखौ आंनि JSP Advice 365 इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो आरो JSP Advice 365 फेसबुक पेजखौ फल' खालामना ला, जाहाथे आंनि गोदान लेटेस्ट भिडिअसफ्रा नोंथांनि खाथियाव सहैनो हायो आरो नोंथाङा बेफोरनिफ्राय माबा मोनसे बेनिफिट जायोब्ला आंनि भिडिअ बानायनायनि जि थांखि बे जाफुंसार जागोन होननानै आं सानो। एसेनोसै, गोजोनथों, खुलुमबाय। जय बराय, जय बराय।